नैथि खेब थानेश्वर बसुमतारीनि गोसोखां फुटबल बादायलायनाय खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव नैथि खेब थानेश्वर बसुमतारीनि गोसोखां फुटबल बादायलायनाय खुंफुंदों। थानेश्वर बसुमतारीनि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ थांनाय बोसोरावबो खुंफुंनाय बादिनो देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंदों। बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजोंनो दानि जाखांफुनाय गेलेगिरिफोरा गाहाय लेभेलाव गेलेलांनायनि गेजेरजोंनो गोजौ थाखोसिम गेलेहैनो हायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, एमएलए जिरन बसुमतारी, इएम रेवारेव नार्जारी आरो लकनाथ नार्जारी, बानु नार्जारी, बिद्यासागर बसुमतारी। बिथांमोनजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदों। सासे समाज सिबियारिमोन, ओरैहाय वेस्टार्न रेन्जनि बियो बिथाङा सासे गावबुरामोनबो। गतिके गावबुरा जानानै गोबां गोब्राब थासारि बिथाङा मोनलांदों। गोदोनि आन्दलननि समाव आर्मिनि बा जोंनि रिभलुसनारिसफोरनि बा जोंनि जे आर्मि अपारेशन्सफोर माफोर बेफोराव जोबोद खस्थ' मोनलांनाय मानसि बियो। बेफोर खस्थ'नि गेजेरावबो समाजखौ सिबिलांनो बिथाङा नाजालांदों। बिथाङा न'खरखौ जोबोद मोजाङै बेंलांदों। बिथांनि फिसाज्ला आथिखालनि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी आदाया गोबां बोसोर फ्राय 30-40 बोसोर बिथाङा आन्दलनजों जड़ित जानानै थादों। बर'नि जे जांख्रिथाय बे आलादा हादोरनि जांख्रिथाय बेयाव बिथाङा जड़ित जादों आरो जेब्लायबो समाजखौ सिबिनो बिथाङा नाजादों। बेनि गेजेरजोंहाय फैनानै बिथाङा दिनै एमएलए जाफैनो हादों। एमएलए जानानैबो बिथाङा समाजखौ सिबिनो सेस्था खालामदों। बेनि थाखायनो दिनै बे नैथि थानेश्वर बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनायाव नुजाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। नाटक जयनिं नोंथांमोना दाखालि नुदों जे बिपिएफआ माखासे समाव बन्द' जानानै दंमोन, ओंखायनो बिथांमोना गुबुन दलाव दङमोन। दा बिपिएफआव फैफिनबाय होननानै दाखालि नोंथांमोना खौरां बिजोङाव नुदों। गतिके मोनसे नाटक जागासिनो दं। बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जादों। बिनि फोरमाना जाबाय दाखालि जोंना आगोलनि बिटिआरनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे चन्दन ब्रह्मआ जुदि खामानि मावनांगौबा बिपिएफआव जइन जाफिननांगोन होननानै। दा चन्दन ब्रह्मआबो जुदि बिपिएफआव जइन जाफिननांगौबा होमबा सानदो साधारन कर्मिफ्रा बिपिएफ कर्मिफ्रा दिनै बिपिएफआव जइन जानानैनो खामानि मावफिननो नागिरदों। बिपिएफनि मानसिफ्रानो बिपिएफआव जइन जागासिनो दं। गुबुन दोलोनि वार्कारफ्रा बिपिएफआव जइन जायाखै। फोसावदिंनाय जों गोबां खामानि मावखाबाय अलरेडि। बेवहाय गोदानै माबा मोनसे जोंहा मावबावनांगौ बे खोथा नङा। जों जेसेबां रादाय होदोंमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव गामि सोसननायनि खामानि बे जानानै थांबाय। जोंहा दा साख्रि बाख्रि होनायनि खामानि बे जागासिनो दङ। नैबे दान मोनसेनि गेजेरावनो जोंहा साख्रिया फोसावजासिगोन, बेबो जाबाय। जों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 रां होनो नांगोन, जों बेखौबो होबाय। गतिके गोदानै बेबायदि जौगानायनि पेकेज जोंहा बुंनांगौ मानांगौ बेबायदि जेबो बाथ्रा गैया। गसाइगावआव जे फ्लाइअभारनि डिमान्ड दंमोन बेबो जाबाय। दाखालि चिफ मिनिस्टार सारा बेखौहाय एप्रुभ खालामबाय होननानै जोंनो खोन्थालांदों। आरो दिनै जोंना मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो बुंदों गोबाव समनि जे दाबि बे जोंनि गसाइगाव रेलवे क्रसिंआव जे फ्लाइअभारनि दरखार दंमोन बा नैबे माबायावबो जोंहा फ्लाइअभारनि दरखार दंमोन, बे जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टारा बेखौ एप्रुभ खालामबाय होननानै दाखालि खिन्थालांदों। दा नोंथांमोना नुदों जोङो थाखो 9नि गथ'साफोरनि थाखाय जोङो साइकेल रानगासिनो दङ। दिनै गासै 27 लाख आइजोफोरनो अरुनदय होनाय जाबाय। साफ्रोमबो न' गैयै मानसिफोरनो न' होनाय जाबाय। आरो जोंहा जेएमनि दारै जेरै हर घर को नल का जल होननानै मोनफ्रोमबो न'आवनो जोंनो पाइपनि दै लोंहोनायनि बेब'स्था खालामनाय बेखौबो खालामनाय जाबाय। मोनफ्रोमबो न'खरावनो खिखरसालि जायहा गैया, फायखाना गैयामोन बिसोरनो फायखाना होनायनि बेब'स्था खालामनाय जाबाय। गोदानै प्रमिस खालामनांगौ गैया। जोंनि गोजाम प्रमिसफोर जा मोनसे मोननै दङ बेखौ जों मावफुंजोबनो बिसायख'थिनि सिगांनो जों मावफुंजोबनो नाजागोन।